समाव उन्दै बैसोआव हाबा जानाय बे टपिकखौबो लानानै नोंथांमोना सावरायनाय जादों। जिथुनिखि जों दा नुनो मोन्दों जे उन्दै बैसोआव हाबा जानाया जोंनि हालामाव बिराद खम जाबाय। हाबा जाखांनाय हिनजावफोरखौथ' जों गुबुन हौवाजों खारनायखौ जों बांसिन नुनो मोन्दों। बेनि सायाव मा बुंदों? गिबियावनो नोंथांमोननि रादाब बिजोंनिसिम मोजां हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोङो दिनै बे आयदानि सायावबो दिनै सांग्रांथि मेलखौ लानाय जादों जे जोंनि समाजाव आथिखालाव सोलिबाय थानाय मोनसे बेसेबांबा गिदिर मोनसे जेंना बियो समाज जौगानायनि हेंथा जे उन्दै बैसोआव हाबा जागानाया सानफा एफा जोंना बांबोगासिनो दङ। दा दिनै जोङो बे उन्दै बैसोआव हाबा जानानै जोंहा जिहेथु समाजाव गोबां माने जेंनाफोर जोंहा सोमजिगासिनो दङ, जों बेखौ नुदों। दा बेनि गेजेरावनो दा बे सोंलुआ बे मोनसे जाहैबाय जाहोना उन्दै बैसोआव हाबा जानानै सोमजिनाय बे मोनसे जेंना जे उन्दै बैसोआव हाबा जाखांनाय आथिखालनि समाव सोलिबाय थानाय जाय बांसिन जेंना जे हाबा जानाय बिहामजोफ्रा आइजोफ्रा गुबुनजों दोनखारलांनाय बेफोर जेंनाया सानफा एफा बांबोगासिनो दङ। दा बिनि जाहोनखौनो जोङो बे गुदियावनो जोङो उन्दै बैसोआव हाबा जानाय बे जाहोन, दा बेखौ जोङो होबथानायनि सायाव जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै रायजोफोरखौ लानानै जोङो दख'रा मोनफ्रोमावबो जोङो हाबाफारिखौ लाबोदों। दा जोङो बेवहाय बेखौनो खावलायदों जे जोङो जोंनि हाबा जानाय जिहेथु जोङो उन्दै बैसोआव जानायखौनो हाबा जानायखौनो जोङो होबथाखानांगौ। जोंहा भारत सरकारनि आयेन बायदियै हिनजावसाफ्रा जोङो 18 बोसोरनि गाहायाव हाबा जायोब्ला बियो आयेन बेरेखा जाखायो। बेफोरबायदिखौ जोङो होबथाखानांगौ। बेफोरबायदिखौ होबथालाङोब्ला जोङो बेफोरबायदि इयुननि जोंनि जेंनाफ्रा जोबलांगोन आरो जों उन्दैयाव जोंनि फिसाफोरखौ जोङो गियानखौ सोनानै होनो हानांगोन जे उन्दै बैसोआव हाबा जाखाङोब्ला जों माबायदि जेंनाजों जों मोगा मोगि जाहैयो। बे जेंनाफोरनि सायाव जोङो बिसोरनि गोसोआव सोनानै होनो हानांगोन। अब्ला बे जेंनाया जोंनि गेजेराव सोमजिनाय नङा। जिहेथु जोंनि आथिखालाव हाबा जाखानाय आइजोफोरनि गुबुनजों खारलांनाय बा न'खरनिफ्राय गोमानाय गोबां जोङो रादाबखौ जोङो फ्राय माने दिनावनो जोङो रादाब बिजोंफ्राव जोङो नुबोबाय थादों। दा जोङो बेखौ होबथानोब्ला जोङो सांग्रां जानांगोन जों गासिबो। दा जों बेवहाय गाव गावनो बुजिनानै लानांगोन जिहेथु सासे जोङो आइजो हिसाबै गंसे न'खराव जोङो हाबा जाहैखांनायनि उनाव बे न'खरनि गासैबो बिनि फिसायाबो जोङो सांग्रां जानांगोन जे न'खराव जोङो माबायदि गोरोबलायनानै थायोब्ला बे आइजोजों जोङो मोजाङै सोमोन्दो लाखिलायोब्ला एबा बे बिहामजोआबो मोजाङै सोमोन्दो लाखिलायोब्ला बियो गाज्रि खोथा साननो जों बेखौ खाबु होलायनो नाङा। न'खराव जोङो गाज्रि खोथा रायलायनो नाङा। जोङो ओरैनो जोङो समखौ हगारनो नाङा। दिनै जोङो गोबां नुबोदों जोङो न'खराव जोङो आथिखालनि समाव जों जानाय लोंनायनि खामानिखौ मावखांनायनि उनाव जोंहा गुबुन खामानि जों गैया। जोङो आलो ओरैनो थायो। जोङो मबाइलजों जोङो सम बारहोयो। जोङो मबाइलखौ मोजां बिथिङाव बाहायनो गारनानै जों गाज्रि बिथिङाव बाहायबोदों। जायनि जाहोनाव जोंनि गोसोआव गाज्रि सानखांनाया फैयो आरो दा बे गाज्रि सानखांनाय फैनायजोंबो बेफोरबायदि जाहोना जालांदों। बेनिखायनो जोङो बेफोरबायदि जों गाज्रियै समखौ जोङो आद्रियै जोङो गारनो नाङा। जोङो जोंनि दानाय लुनायखौ जोङो मावनांगौ। जोङो ओरैनो थानाय समाव न'खरनि खामानि जों गोबां खामानि आखाइनि खामानि जों मावनानै जोङो समखौ बारहोनो हायो। दा बेफोरबायदि जोङो मावलाङोब्ला बेफोरबायदि जेंनाफ्रा जोंनि समाजनिफ्राय जोबलांगोन होननानै जों सानो। बेखौ होबथानायनि थाखाय माबा मोनसे थांखि लानाय दं नामा? थांखि लानाया जोंना धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि सिङाव माखासे दख'राफ्रा जोंहा थांखि लादों। बेखौ उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानायनि सायाव बेखौ थांखि लानाय दङ। दा जोङो मोनसे खोथाखौनो दा दिनै आं नोंथांमोननि बे रादाब बिजोंनि गेजेरजों खावलायगोन जे आइजो अनसाय आफादनि जोंनि जायफोर थांखि लानाय दङ जे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानायखौ बे थांखिखौ जोङो मावफुंनो थांनायाव गोबां समाव जोङो रायजो राजाफोरनि जोङो मददखौ मोननो हायाखै आरो दिनै सोरनिबा न'खरनि सासे उन्दै हिनजावसा एबा उन्दै हौवासाया हाबा जानो थांनायाव दिनै जुदि आफादा होबथानो थाङोब्ला बेखौ नाथाय बिमा बिफाया गनायथि होयो। जायनि जाहोनाव दिनै आफादा थांखि लादोंब्लाबो बेफोर खामानिखौ मावफुंनो हायाखै। न'खरल' नङा समाजाबो बेखौ गनायथि होबोदों, हाबा खुंनानै होदों। बेफोरबायदिनि थाखाय बे थांखियाव जोङो जाफुंनो हायाखै। बेनिखायनो जों खावलायगोन जे बे थांखिखौ जोङो जाफुंनोब्ला जोंनि समाजनि बे जेंनाखौ जोङो सुस्रांनोब्ला बे थांखियाव जोङो जाफुंनो थाखाय जों गासिबो जों मदद होलायनांगोन। साफ्रोमबो बिमा बिफा जोंनि समाजनि गासिबो साफ्रोमबो सुबुं लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो बर'नि माहारियारि आफादफोर जोङो गासैबो दैदेनगिरि जोङो मदद होलायनानै जोङो खामानि मावलांनांगोन। अब्ला जोंनि बे थांखियाव जोङो जाफुंनो हागोन। गिबियावनो नोंथांमोन बे खौरां बिजोंनिसिम साबायखर बावनाय थाबाय। दिनै जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जिल्लायैनो दख'रायै हाबाफारि लानाय बायदियै दिनै गगामुग दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव जाय मोनसे सांग्रांथि मेल लिंदोंमोन, बे सांग्रांथि मेलाव मोनसे गोनां आयदाखौ लानानै जोङो सावरायनो लादोंमोन। बेनो जाहैबाय गिबियाव सोलोंथाइनि सायाव माने सांग्रांथि लानाय आरो नैथि मोनसे टपिकबो होबावनाय जादोंमोन।
बे टपिकआनो जाहैबाय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय। बेबायदि मोननै हाबाफारिखौ लानानै मोननै माने टपिकखौ लानानै जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा माने थाद'नाय गैयै हाबाफारि लाबानो दिनैसिम जोबथा बे हाबाफारि आरो बे हाबाफारियाव गोबां फरायसाफोर दिथागिरिफोर आरो समाजनि गासै दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै मोजाङैनो मोजां बाहागो लानानै जाफुंसारनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दिनैनि समाव जे जिथुनिखि उन्दै उन्दै लाइमोनफ्रा फरायनायखौ दोनथ'नानै फेनाय मुवाखौसो बांसिन जों लानायखौ नुनो मोनदों, बेनि सायाव मा बुङो? बे मोनसे समाजारि मोनसे बिराद गिदिर गुबुंले आबहावा। बे आबहावाखौ होबथानायाथ' जों गासैनिबो बिबान। दा बे मोनसे गुबुंले आबहावाखौ जोङो होबथानांगौब्ला गासैबो दिथागिरियानो जा बा गामिनि सुबुङानो जा नुनाय मानि गेदेर सुबुंफ्रानो जेरै हायो एरै माने बादा होनाय होबथानाय आरो माने माबाखौबो लानांगोन जोङो सांग्रांथिनि फारसे जों सानोबा डिफेन्सनि फारसेबो जोङो गोसो होनांगोन। जोङो हयथ' जोंखौ माने खाथियाव मोनबाय थानाय हिसाबै दानि गथ'फ्रा गियाबो जानो हागौ, नाथाय जोङो बेखौ जोंनि पुलिस बिफाननि माखासे हेफाजाब लानानैबो जोङो एसेबाबो जोङो होबथानो हागोन बेखौ जों सानो। आरो गासै जोंनि दिथागिरि बिदिनो समाज फोसाबगिरि गासै सुबुंफोरानो बे होबथानायनि गाहाय बिबानखौ लानो हायोब्ला बेयो जोबस्रांलांगोन, बेखौ जोङो आसा खालामनो हायो। सोलोंथाइ लानायाव न'खरनि बिमाया गावनि फिसाखौ माबायदि बोसोन होनांगौ? सासे फरायसानि सोलोंथाइ लानायाव सासे बिमानि नोजोर एबा दिथाया जोबोरैनो गोनां। बेनिखायनो जोङो बुंबाय थानाय जादों, सासे गथ'नि सोलोंथाइ होनायाव सिगाङाव बिमायानो रोंग्रोनांगौ आरो सोलोंथाइ गोनां जानांगौ। अब्लासो माने सासे गथ'खौ माबायदि माने दिथा लानानै एसे एनै नायना होनानै माने सोलोंथाइनि आयदाफारिखौ आवगायफानायाव मदद खालामनो हायो। बिनि थाखाय सासे बिमायानो जोबोर गोनां, जायखौ जोङो बुंनो हायो फ्रान्स हादरनि सासे नेपलियन सान्थ्रि गाहाय नेपलियनखौ जों बुंनो हायो। बिथाङा बुंदोंमोन जे सासे बिमाखौ मोजांखौ होनो थिनदों, इफ इउ गिभ गुड मादार आइ उइल गिभ इउ गुड नेसन्स होननाय बे बाथ्राखौ जोङो गोसोआव लाबाय थादों। बिथाङा बै समावनो बुंदोंमोन माने सासे बिमाया मोजां जानांगोन, अब्लानो माहारिखौ मोजां खालामनो हागोन। बे बाथ्राखौ बै समावनो सानखांनानै बुंदोंमोन। दिनैसिम बेफोरबायदि बाथ्राफ्रा जोबोर माने मावफुंजानाय आरो सोलिफु माने मोनसे बेसेन गोनां बाथ्रा आरोखि। बेखौ जोङो लानानै जोङो बेबायदि बाथ्राखौ जोङो गोसो होनानै जोङो खामानिखौ मावलाङोबा हयथ' जोङो सानसे जाफुंगोन, बेखौनो आसा खालामो।